हाबा जागासिनो welcome hey guys welcome back to my YouTube channel माने लोगोफोर गोबाव जाबाय मोनदे आं भिडिअ लाबाखैमोन आरोना त लोगोफोर दिनै आं थांगासिनो बड'लेण्ड हेरिटेज आर्ग टुरिज्म आरोना मोनसे बिदिनो माने लोगोफोर मा होनगोन दा मोनसे रिजर्ट टाइप आरोना मोनसे लोगोफोर अपेनिं जागासिनो आरोना बेयाव माने जोंखौ माने एल'ग्रा बादाला जोंनिया माजों एल'गोन होनग्राया जोंखौ लिंहरगासिनो दै माने बिदिनो आरोना त लोगोफोरा बायरागवे दा जों थांगासिनो बेयावनो त गोबां मानसि लोगोफोर लोगो मोनगोन त आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायजोबगोन नङा माने लोगोफोर दाइजों सफैबाय आरोना भैरबकुन्द खाथियाव आरोना त दाइजों मोनो जोंनिया नै मेहेरवारि जोंनिया पेटला बसा ओमफ्राय लोगोफोर आं माने जुता बायदोंमोन दे खिन्थु आं नै लोगोफोर हा जुताया आंनिया माने दासो बायदोंमोन आरोना 25 थाखानि खिन्थु दै बारनांसिगोन बहुत बेड लाक going चास सेस खाले आयो लोगोफोर जोंहा गोरबो खुंगुर फंबाय मोना बे बाइकखौ बारहोनो सानदों नाथाय बिथांमोना जुथाखौ बिराद गिगासिनो नायनोसै बिथांमोना जुथाखौ फियोना फिमारा Come on Action 220 ना ओंखायनो हायो नाङा ओइ साला स्क्वाड 220 गाय बिराद लोगोफोर दा जों नै सफैबाय मेन गेटआ टुरिज्म नै बड'लेण्ड हेरिटेज जोंहा मोनसे आरोना नै आंबो लोगोफोर आखाइ फारसे सलायगासिनो आरोना नै रेसआव मालासिनो लोगोफोर नै दा जों दावखोलांगासिनो आरोना नै मासे गोजौलै जागालाय टुटुन्टि लोगोफोर दा जों नै सफैबाय आरोना नै आखाइमोन लोगो मोनदो दै सिखाफोर होनदो अके नै जोंनिया ब्रादार ओमफ्राय नै जादों जोंनिया आसोला आसोला जोंनिया नै जादों जोंनिया आसोला नै जोंनि जोखौ लिंहरग्राया आखाइया जोंनि आथानो अमा रोजाना होनदो दायो माजों एल'गोन दायो माने आं बुंनो हाला बेखौ आखाइजों ना गनजों एल'गोन दायो दा नों माजों जागोन आखाइजों जागोन एल'गोन आखाइजों एल'नोसै नंगौ after a long time सिंखि बोरै जादों जायाखै ओंखाम नोंसोरखौसो नुवाखै माथो केमेरायावनो नुबाय दे ओंखाम जाना फैदो जोंनि लोगोफोर हाबा जागासिनो रिंकिसो बहा खारखो लोगो मोनला गासिखौबो लिरनानै वेलकाम जोंनिया गुवाहाटि सारियालिनि आबौआ सफैबाय सिंगार ओमफ्राय आबौआ दसे उनाव मेथाइ खनगोन आरोना लोगोफोर नै जोंनिया आबौआ जोंनिया गुवाहाटि सारियालि सिंगारा सफैबाय होनदों आबौनि मुङा मामोनलै सरगियारि ओमफ्राय आबौआ बहानि मोनदा दरं सियालमारि गामि मंगलनि खाथियाव जायोना आदसा आबौआ दा दसे उनाव रोजाबगोन आरोना जों बुरा मोसानो थाखाय रेडि दै नै जोंनि लोगोफोर आबौमोनाबो लोगो मोनसै जोंनिया माने लोगोफोर दगामा सुबुंसिना लोगोफोर आदायानो जाहैबाय माने बड'लेण्ड हेरिटेज आर्ग टुरिज्मनि मानो एमडि औ ओमफ्राय आदा बे जेनेबा नै माबानि टुरिज्म माबानि स्पर्टनि जेनेबा खुलिनाय मेन थांखिया मा स्पर्ट्सनि मेन खुलिनाय थांखिया जाहैबाय बेजोंहाय मानसिफ्रा ओरैनो बेरायनो फैयो बेरायनायजों लोगोसे एन्टारटेनमेन्टखौ जाहाथे बिथांमोना मोनो आरो दानि जुगाव फ्राय गथ'फ्रा माने गेलेनोखौ बांसिन मोजां मोनो ओमफ्राय बेयाव मा मानि खाबु दङ मा नुनो मोनगोन बेवहाय खेथि बादियानो बांसिन जोंनि बड'लेण्ड हेरिटेज टुरिज्मनि मेन थांखिया जाहैबाय आबादखौ साइन्टिफिकजोंहाय बोरै मावनांगौ बेखौसो जोङो फरायसुला फरायसुलि आरो गोरिब गुन्द्रा ओनसोलनि गामियारि ओनसोलनि आबादारिफोरखौ जों साइन्टिफिक गोनोखो बिबानजोंहाय माबोरै मावनांगौ बेखौ जों फोरोंगोन आरो फुर ब्लक ब्रैथियाव गोरबो खुंगुर ब्रैथियाव सालिक बसुमतारी नामा खेबसे मिनिनानै लोगोफोर नोंथांमोननो बड'लेण्ड आर्ग टुरिज्म बेसो देखायनोसै आरोना लोगोफोर हा नै लोगोफोरनियाव माने दासो माने बनायजेन हांदों ना त' बिदि मोनसे बरिया मोनसे फिल्ड दङ ओमफ्राय नै जा माने गथ'फोरनि गेलेनायनि एसे खाबु दङ आरोना थ' देखायहैगासिनो
लोगोफोर नै इनिफ्रायनो जाबाय नैयाव दोङो मोनसे थुरिनि न' होनदो रेस्ट हाउस जागोन बे लोगोफोर ओमफ्राय नैयाव दायो फैगासिनो लोगोफोर कमला स्वर्गियारि आरो जोंनिया रिमालदा कमलायानो ना कमला, सिंगारा स्वर्गियारि। ओमफ्राय नै लोगोफोर बेयाव माने गोबां गथ'फोरनि गेलेनाय माने सुबिदा दङ आरो ना नै माने आलायनाय दलंबो दङ माने गथ'फोरनि सब गथ'फोरनि थाखाय स्पेसियेल बानायनाय जादों आरो ना थ' लोगोफोर बेफोरनो माने नैबे जायगाफोर एसे गोजौ आरो ना नै एसे ओइथिं नुबा पुरा जोंनि हायेनखौ नुहुरो दै थ' आं देखायलांगासिनो थ' नैबेनो जाहैबाय नै जोंनि हायेना उदालगुरि नै जोंनिया कमला आबौआ होबाय लागाव लोगोफोर दिनै भिडिअ गिनासै आरो ना थ' नोंथांमोनाबो भिजिट खालामबानो जाबाय आरो ना बहुत बुरिया जायगा आरो ना थ' दिनैसो फार्स्ट अपेनिं जोंनो फार्स्ट फैनाय जाबाय आरो लोगोफोर ना थ' दायो जोंनिया नै कमला स्वर्गियारि आबौ जोंनिया दिनै गिटावनि सिंगाराबो थांखासिगोन आरो ना लोगोफोर दे मोना दिनै भिडिअ गिनासै आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' दिनैनि थाखाय बाय बाय